लोगोफोरा आं नोंसिनो मोनसे जिनिस देखायनि गसाइगाव थांगासिनो आङो जोंनि गामिनिफ्राय बे लामाया जाहैबाय दिंदिङा रड दिंदिङा टु डाइरेक्ट ओरै गसाइगाव थांग्रा लामाखौ सायख'बोदों ओरैबायदि गाज्रि बे लामाया ससेया 5 किल'मिटारसो जागोन 5 किल'मिटारसो ओरैबायदि गाज्रि ना संख्ल' खायोमोन आरो बिगुरै बिगुर सालायलायो सोरबाफोर नाबि खमजुरि गोनांफ्राबोथ' बेजों गाखोखा नाबियासो लोरलाय ओरै साहा बागानबो नुलाङो मरनाय टि स्पट मरनाय साहा बागान खाथि जाहैबाय बे लामाया बिराद गाज्रिलै बे लामाया दा गोबारै थांनो हायो 20नि बारा गारि सालायनांगौ बिराद मुस्किल दानिफ्रायल' गाज्रि नङा बे लामाया दै साजोब्बाय बिदिखौ साहा बागान दं गोजा गोबांखि गाज्रि लामा थाबावो दासिमबो ओरैबाबो बिटिसिआवनो गोलैखायो बे लामाया बिटिसिनि एरियानि लामाखा बेयो बे लामानि थाखायनो गसाइगावआव थांनो बायो आं ओरै थांजायो गिदिंनानै थांनांगौ जायो बेसेबांबा गोजान हाखर हाला अन्थाइ दै ओरै थांना ओरै थेलिपाराजों ओंखारहैनोसै आं सावथालपाराजों थांनानै